आर'जाव जिरायगोन बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ अननानै दान्दिसे जिरायनो थाखाय खावलायदों। जेब्ला सारा फैफिनगोन आर'जनिफ्राय अब्ला जोङो बयबो खनसे गसंफिनगोन। दा बे समाव सारा आफा बोराइ बाथौखौ खुलुमगोन, बोर बान्था लागोन आरो जोंनि बर' रायजो राजानि थाखायबो बोर बान्था बिनानै होगोन। बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ दान्दिसे जिरायनानै थानो थाखाय खावलायबाय। फैफिनगोन बे समाव जोङो बयबो सारखौ खनसे मान होबावगोन। जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव एसे बेले बेजे जाना दंमोन। बे समाव आंबो बाहागो लाहैबाय आरो जोंनि मोखांखौ ज' नुबाय, दुलाराय बाथौ गौथुम खौसे जाबाय। बे खोथाखौ मिथिनायनि उनाव बिथाङा 1000 बाथौ थानसालि जोंनि गेजेराव জনজাতি লোকসকলৰ পৰিচয় আমাৰ যাতে হেৰাই যাব নোৱাৰে তাৰ বাবে ৰাজ্য চৰকাৰে আমাৰ খিলঞ্জীয়া জন